Sud. BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি ল্যাবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেন্সি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্ছৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन